खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि डिमाकुसि दखर एबसुआ HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखर एबसुआ बर' बिजोंजों फरायनानै आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्डजों खुंजानाय 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव जौसिन जिथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरजों लोगोसे जौसिन जोबथा आनजादाव 5थि मासि उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। डिमाकुसि ओनसोल हिसाबै बे बोसोराव गोजोनथावना खौरां सिगां समफोरनिख्रुइ देग्लाय बांसिन फरायसाफोरा HSLC आरो HS फाइनाल आनजादाव टप 10 जों लाफानानै गासै सा 102 फरायसाफोरा सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हादों। दिनैनि फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै डिमाकुसि दखर एबसुआ साथाम आजिरा मोननाय फोरोंगिरिफोरखौबो बरायनाय हाबाफारि लायो। दिनैनि बे बरायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय आफादगिरि कर्नेलियास दैबारि बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथां आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसे डिमाकुसि ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजा लोगोसे फरायसुलि फरायसुला बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी लोगोसे डिमाकुसि दखर एबसुनि आफादगिरि लबराम बर' बिथांमोना खौरांनि सिगाङाव मा फोरमायखो नोंथाङा आबुङै खोनासंदो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखर दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसारनाय गिबि थाखोआव उथ्रिसारनायनि 10थि मासि आवग्रिनाय आरो फार्स्ट डिभिजन मोननाय बरायनाय हाबाफारि बेयाव बाहागो लानानै खोब गोजोननाय मोनदों आरो बेयाव बाहागो लानाय फरायसुला फरायसुलिफोरजों सावरायनो मोननानै गोजोननाय मोनदों। बिथांमोना खोब गोसो होनानै खोनासंदों आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव फरायगोन बेखौ मोनसे आसा फारिदों। लोगोसे जा फरायसाफ्रा फरायजाबाय बिथांमोनखौ आं खावलायगोन 2 बोसोरनि उनाव बा ग्रेजुवेशननि उनावबो बिथांमोना आरोबाव बिदिनो फरायजानो मोनो आरो बिथांमोननि जिउआव जाहाथे मोजां मोनसे लामा हान्थिनो हायो। लोगोसे डिमाकुसि ओनसोलाव सासे राफोद सुबुं सम्पद ओंखारगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बेनिखायनो बर'खौ गेरेमसा माहारि लाखिनो थाखाय बिथांमोना एसेबाबो बाहागो लागोन आं बेखौ मिजिंथिदों। मटिभेशनेल प्रग्रामफोरखौ मानो गोनांथि होननानै फरायसाफोरनो मटिभेशन प्रग्रामा जोंना जोबोद गोनांथि। जों मानोना जों गाव हारसिंनो गाव सासे मानसिजों जानो हाया सुबुं। जों मालाबा आं रोङैखौ गुबुनाव सोलोंनांगौ जायो बा सोरनिबा रोंनायखौ आंनि रोंनायखौ गुबुननो फोरोंनांगौ जायो। फारसेथिं जों मालाबा आन्दायनानै थायो। बेखायनो मटिभेशना इम्परटेन्ट। प्लास जोंनो हारसिंनो जों लेखा फरायबा जोंनि मेलेमाव माबा मोनसे नङा माबा मोनसे गोसोआव मोनसे प्रेसार मोननाय एबा जोंनो मोनसे थुलुंगानाय जोंनो नांगौ जायो। गिदिर गिदिर सुबुंफोराबो बे खोथाखौनो बुङो बिथांमोनाबो मालाबा नङा मालाबा मोनसे जिउआव फिसा मोनसे इन्सिडेन्टनिफ्राय सोलायनो हायो। थिग बेबायदिनो मटिभेशनखौबो जिउआव सोलायनायनि मोनसे लामा एबा सोलायनायनि जागायनाय बिन्दो हिसाबै लानानै दावगालांनो हायो। डिमाकुसि दखर दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 2025 मायथाइयाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव सेथि मासि आवग्रिनो हानाय गासै 106 मेट्रिकआव गासै 43 43 आरो हायार सेकेन्डारियाव 63 टटेल 106 फरायसाफोरखौ दिनै बरायदों। आरो बे बरायनाय हाबाफारियावनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां बिथां सोमावसार बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन। हाबाफारिखौ बेखेवनानै होयो जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गाहाय आफादगिरि मानगोनां बिथां कर्नेलियास दैबारि बिथाङा बेखेवनानै होयो। गोजोननाय मोनदों गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय फार्स्ट डिभिजननि अनजिमाया बारिदों डिमाकुसि हिसाबै आरो बेखाय दखरा आफाद हिसाबै जोङो गोजोननाय मोनदों। गुबुन बोसोरफोरनि रुजुनायाव देग्लाय हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक मोननैबो माने थाखोआव फार्स्ट डिभिजननि अनजिमाया बारा। पार्सेन्टेज हिसाबै नायोब्लाबो देग्लाय हाइस्ट पार्सेन्टेज माने बर' मिडियामनिफ्राय 90% बिदि मोननो हादों आरो इंलिसाव जोंहा 93 आरो 89 बेबायदि पार्सेन्ट मोननाय जोङो मोननो हादों। मेक्सिमाम बर' फरायसाफ्रा देग्लाय डिमाकुसि ओनसोलनिफ्राय फार्स्ट डिभिजन मोननायखौ जोङो मोननो हानानै खोब माने गोजोननाय मोनदों। निस्सय जोङो दखरा हिसाबै सोलोंथाइनि बिथिंखौ लानानै खोब माने सिरियास आरो एडुकेशननि खामानि मावनाया मालाबाबो खम जायाखै। डिमाकुसि ओनसोलाव जाहाथे बांसिननिफ्राय आरो बांसिन
मोजां सोलोंथाइ बिथिङाव मोजां फिथाइ मोननो हायो। बिनि थाखाय जोंनि सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनाया मालाबाबो खम जायाखै। फैगोन समफोराव आरोबाव बेनिख्रुइ मोजांसिन फिथाइ मोननो हागोनखौ जोङो मिजिंथिदों। इन्जिनियार बा माने बिदिनो डक्टर लाइनाव फरायनाय फरायसाफोर जोङो मोननो हागोनखौ मिजिंथिदों। देग्लायबो सुपार 50 आरो सुपार 30 बेफोरबायदियाव सेलेक्ट जानाय फरायसाफोर जोङो मोननो हादों। जोंनिफ्राय जोङो आथिखालाव गोबां फरायसालियावनो खिन्थु टिचारफोरा लांदां जानानै दं। बेनि थाखाय माने माबायदि हाबाफारि सम सम नैबेबो मोनसे सानथावना जानानै फैयो। खारन रिजाल्टनि बेलायाव माखासे फरायसालिफोरा माने फोरोंगिरिनि आंखालाव मोजां फिथाइ मोननो हायै बे थासारिखौ जोङो नुदों। गुबैयै बुंनो थाङोब्ला लवार प्राइमारिनिफ्राय माने माखासे जेंनाया नुजाबोयो। खारन लवार प्राइमारिखौ नायोबा माखासे फरायसालिफोरावनो सिंगेल टिचार। जेरै डिमाकुसियाव 22 खान एलपि स्कुल दङ आरो बे 22 खान एलपि स्कुलाव जुदि नायोबा मेक्सिमामावनो सिंगेल टिचार, जायनि जाहोनाव फाउन्डेसना मोजां जाबोयैनि थाखाय नैबेबो मोनसे कारन जानो हायो माने मेट्रिकआव माने मोजां रिजाल्ट जाफैया। दा बेखाय टिचारनि जि आंखाल बेखौ सुफुंनो हायोब्ला निश्चय लुबैनाय बायदि रिजाल्टखौ मोननो हागोन होननानै जों फोथायो। आं थारैनो गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि हिन्जाव माहारिया फारफ्रोमथिंनिफ्रायबो जोङो आवगायबोगासिनो। जोंनि फोरोंनाय फारसेयावनो जा बा डक्टर इन्जिनियार जेरावबो उनफिननानै थायाखै। गासिबो जोंनिया माने आवगायबोगासिनो। आरो आङो दा बे जोंनि बर' हारिनि सासे हिन्जाव माहारि हिसाबै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो फैबाय थानाय समफोरावबो जोंनि हिन्जाव माहारिया माने फावसायनानै थानाय नङा, आं बेखौ मिजिंथियो। बांसिन मबाइलजों माने लोब्बा थायो। बे बेलायाव आइजो गथ' हिसाबै आङो बेखौनो बुंनो नागिरो। मानोना ससियेल मिडिया बा जोङो मबाइलाव जि नांथाबनानै थानाय जोंनि इयुथफोरखौ नुहुरो। जोङो मबाइल बाहायनायखौ जों बादा होनो थाङा बा बेखौ गाज्रि होननानैबो बुंनो थाङा। मानोना गाज्रिजों लोगोसे मोजांबो थायो। जों मोजांखौ सायख'नानै जुदि बाहायोब्ला बा मोजांनि थाखाय जोङो मबाइलखौ बाहायोबा बा ससियेल मिडियाखौ बाहायोबा बेयाव माने जोंहा बादा होनांगौनि जेबो गोनांथि गैया। आरो आङो बे चेनेलनि गेजेरजों बयखौबो इयुथफोरखौ, हिन्जावसा हौवासा इयुथफोरखौ आङो खावलायनो सानो जाहाथे जोङो ससियेल मिडिया बाहायनायाव एसे सांग्रां जायो आरो जोङो मोजांखौ नाजावनानै आरो जों गाज्रिनिफ्राय जानगाराव थायो। आंनि मुङा थरायनाव दैमारि, आंनि बाबानि मुङा जिपेन दैमारि आरो आइनि मुङा जान्दा दैमारि। नों बबे फरायसालियाव फरायदों? आं इउएन एकाडेमि डिमाकुसियाव फरायो। ओमफ्राय दायो मा स्ट्रिमाव लादों? आं साइन्स स्ट्रिमाव लादों। साइन्स स्ट्रिमाव लादों। बेसेबां पार्सेन्ट फैखो? 69.3। ओमफ्राय दा मा जानो सिमां दं? दा इन्जिनियारानो। इन्जिनियारिं जागोन। लाइक अलरेडि माने काउन्सिलिंफोर जाजोबबाय? माने आङो सुपार 50आव सेलेक्ट जादों। ओमफ्राय सुपार 50नि उनाव हयथ' माबा सोलायलांनो हागौ। सोलायलांनो सानो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।